दिनै हारसिं जालायबाय आंहा हासबेन्डआबो दिनै थांबाय दिनै आङो खुसि खुसियै मोजाङै एंगारहरगोन होननानै सानो दुखु जाया लोरबां जाया होननानै सानो नाथाय गोसोआनो हमथाना थानो हाया गोसो सिं सिं माने गाबखौबाय थायो दुखु जायो थबन थबन मोनो गोसोआ हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंसोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायनाय जाबाय लोगोफोर नै आं दा ना सायगासिनो दङ माने हासबेन्डआबो थांसिगोन नालाय दिनै ओमफ्राय थाबनो संनो नागिरदों एकथासोआवनो थांगोन आरो ओमफ्राय नै बयलार लाबोदो ओमफ्राय ना सायगासिनो दं नाखौ गथा गथायावनो एवसिगोन ओमफ्राय आङो पियास हाइजें सामब्राम देखाजोबना लाबाय ओमफ्राय दिनै आङो बिलाइखौ एवनानै पिसायगोन आरो एवखानानै लाबाय ओमफ्राय हासबेन्ड हरनो थाखायबो माबि बानाय बुद रुना दोनबाय ओमफ्राय आरो मुगु सोमनानै दोनदोंमोन मुगु गथा हालदै संख्रि होखाबाय नै फार्स्ट इयाव एवगोन इन्डाक्सनाव बिलाइखौबो पिसायना होखाबाय आरो गोरा जानानै खुलिनो हाया बिलाइखौ पिसायना होबाय नै खिनिखौ एवग'बाय आरो लोगोफोर होबाय ओमफ्राय माथामखौ बोखांबाय बे माथामखौ हासबेन्ड हरगोन लोंग्राखौ ओमफ्राय बेखिनिया जों न'आव थानाय आरो ओमफ्राय ओंखामाबो मोनबाय नै लोगोफोर ओंखामाथ' मोनबाय नै माने केमेराया मुखैजाना ओमफ्राय फुटारा माबा साफा जाया जादों ओमफ्राय आंना माने केमेराया फुल माबा जाबाय गेलारिया ओमफ्राय भिडिअ माने बानायनो हायाखै ओमफ्राय आं हासबेन्डनिसो बानायदों ओमफ्राय इनाबो दै हाबनानै माने इक्सानि उनखैजानिया माने मोजां सिगां जादों ओमफ्राय नै बिदासो लानाय जादों आरो ओमफ्राय नै नाखौसो एवगासिनो ओमफ्राय नै पियासखौ होबाय आङो सामब्राम होथ'वाखैनो ओमफ्राय लोगोफोर गरमाबो जाबायदि गरमथार गोलोमजोबबाय सान्दुं गोसा जानानै गाबनानै उन्दुना थाबाबो मा जानो ओंखाम संनाखौ जाहोहरखानांगोन ना खाथियाव थांनाय मानसि केमेरायानो माबा जानानै माबा ओमफ्राय दा फिसाजोखौ लाना दंबाय दंनो बेबो दा माबा गाखोबाय दं दा बेखौ मिथिला फिसाजो उन्दैयाथ' बाबाया थाङानोसै साख्रियाव बिदिना मिथिनाय नंला उन्दै नालाय दा बेबो सुटि फैनायाव बाम जानो मोनबाय दंमोन बिदिनो बामबाय दंमोन लाबाय दंमोन फैबायबो दंमोन उथिबानो बामनानै थाबायथिङो लाबथिङो मोनाबिलिबाबो ओंखाम जानायावबो लाफेना होयो आंखौनो ओमफ्राय लाबाथाय आं जाखांबाथाय बि लालाय आं जाखांबाथाय आं नालाय बिदि सोलाय सोल' खालामना लायोमोन आरो ओमफ्राय दाथ' दा गैथ'लायला हारसिं जालायसिगोन मावना दांना बिदिनो सिगां जेरै मावना दांना जादोंमोन हारसिं बिदिनो मावना दांना जानोसै थेवबो खहाय मोन्दोंमोन आरो नङा होमबा गोसोखौ खुसि मोजां मोन्दोंमोन दा आरो अखान्थि खुसिनि फैबाथाय हासबेन्डआ फैबाथाय न'आव जोबोद खुसि गोजोननाय मोनो बिराद हेपि हेपि जायो ओमफ्राय थांनाय खमोनबा माने समा मानो फैयो होननानै बिराद अखान्थि मोनो आरो गाबनो ओंखारबाय थायो बे समा मानो फैयो फैना मोननाय नाथाय फैखायो सानसेबाबो जिमान नोङो मास मोनसे मोननैनि सुक्ति लायामोन मानो नाथाय फैखागोनखा बे टाइमा थाखानो गोनाङा इयुन गोबावनि लाबाबो दा थांनो जालायबाय गोसोआनो माने फुरा डाउन होमबा आं लोगोफोर संलांबाय थानोसै जाखिनि दिनै देखायगोन आं नोंसोरनो ना गोसोनि दुखुनि बाथ्रा नोंसोरनो सेयार खालामलायबाय आङो नै इयाव बिलाइ दिनै एवनानै पिसायदों आरो लोगोफोर ओमफ्राय नैखौ होबाय आङो बेदरखौ हरनोसै नायाबो एवखांनाय जाबाय आरो एवखांबाय ओंखामाबो एरखावना बेदरखौ हरना लानोसै माने बिराद दिगदार जादों केमेरा एखैजानिफ्राय ओरै उनखैजानिफ्राय जायनि थाखाय मोनां जाबाय लोगोफोर दैयाबो रानबाय एबार आंनि देखाबाय लोगोफोर माने गेलारिया फुल गोबां जादों आरो ना ओमफ्राय दानबाय आं अबेबा भिडिअखौ ओमफ्राय दाननानैसो दानदो आंनि देखि थांबाय आरो दानिखौ हासबेन्डनि देखिसो थांदों आं नै लोगोफोर बेदरा मोनखांबाय नालाय गारबाय बोरैबा ओमफ्राय आङो बेदरखौ हासबेन्ड हरनो थाखाय बेदर होबाय ओमफ्राय ओंखामखौ एवना होबाय आङो ओमफ्राय नै साराय फिसायाव बोखायना दोनबाय आरो जों जानो बे जाबाय नै ओंखामखौ संबाय बिनि ओमफ्राय नै खानसि एरिया गादैखौ सुस्रांना लानोसै
बे भिडिअआ मैयानिनो आरो लोगोफोर आं दिनै ज' होफानाय जाबाय मानोना मैया होनाय जायासै आंना फिसाजोआ 6 मान्थ कमप्लिट जालायबाय आरो लोगोफोर खावसे थांलायबाय आरो खावसे फैलायबाय मैयानिबो दिनैबो मिक्स जादेरबाय दै लोगोफोर नायसाबलायदो ओमफ्राय बिफाया माने गाबोन थांसिगोन नालाय फिसाजोखौ दिनै थुखैस्रांना होबाय खर'बो सुना होबाय थुखैस्रांबाय बिबो थुखैयो आंबो थुखैयो आरो बिबो फैनायनिफ्रायनो थुखैनाय लानाय बामनाय बेरायनाय बिनो खालामगासिनो आरो नङा होमबा लोगोफोर खहाय मोनगासिनो दंमोन ओमफ्राय गाबोन थांलायबा मोननाय नंला नानियाथ' मिथिनाय नंला गावसा बाबाया थांलायसिगोन होनना नुनाय नंला उन्दै नालाय नाथाय देरबा मिथिगौमोन दा ओमफ्राय थुखैस्रांना होबाय बिखौबो ओमफ्राय दा दखानाव थांदो बेदर लायनो आरो लोगोफोर दिनैबो बेदर जागोन ओमफ्राय दा आरो गाबोनबो ओरैनो संनाबो हरसिगोन गाबोनबो बेदर जानो नै मबाइलखौ ओरै लानायखाय नायदों आंहा फिसाजोआ रोंथारबायसो ओमफ्राय थुखैना होनायखाय उन्दुनो ओंखारबाय बियो सिलायबाय आरो थुखैस्रना होबाथाय उन्दुनो ओंखारैखौ मालिस खालामबाथाय ओमफ्राय गाबोन थांलायबा आंहाबो ख्रै लोगो गैया जालायसिगोन हारसिं जालायसिगोन लोगोफोर बिमा फिसा साथामजोंल' थालायनो गोनां जालायसिगोन आरो नङा होमबा लोगोफोर सिगां जेरै दंमोन बिदिनो थालायनांसिगोन नङा होमबा हासबेन्डआबो जाखां लोंखां दसे जिरायनानै थांबाय आरो बाइकजों दोननो थांदोङो जोंहा फंबाया फैदोंमोन लांदो माने पिलपिलि आरो अट' नागिरदोंमोन नाथाय मोनाखैसै मालाय भारा दंजोबोनो बेखायनो फंबायखौ लिंहरबाय बियो जाहानावनो ओंखाम जाबाय फंबायाबो ओमफ्राय दसेल' जाबाय थांनाया बिसोरबो ख्रै ख्राय मोनलायलांबाय आरो रावबो हले रायलायनाय मानाय लोगो मोजां मोनलायदोंमोन आरो दा माथो खालामनो बहथो मोनबाय थानो नङा होमबा लोगोफोर माने फिसाजोआ ओमफ्राय दावराव खालामसै नानियाथ' मिथिलानो बाबाया थांबाय होननानै ना मा सना ओमफ्राय आंबो दा गोदाव सोराव मोन्दों आरो हारसिं दा रुमाव ओमफ्राय बाबुआबो दा खेला गेलेनो थांबाय बिबोथ' खेला गेलेनो थांबाय थायो दा बन्द' होबाय नालाय मैयानिफ्रायसो होदो गरम बन्द'आ बिना फरिखा जोबनाय होथ'वाखैमोन फरिखा जोबनानै खानथाम क्लास जाबावलायदो ओमफ्राय मैयानिफ्रायसो होदों आरो ओमफ्राय बियो दा खेला गेलेनो थांबाय फुङावनो लोगोफोरा लिंदोंमोन नाथाय थांनाय जायाखैमोन दा बिफाया माबा थांसिगोन नालाय ओमफ्राय दासो दसे जाबाय थांनाया ओमफ्राय माथो बुंबावनो लोगोफोर थांनायखौ आरो गोसोआलाय बोरैबा मोनो आरो थांनायखौनो नङा होमबा लोगोफोर माथो आरो दुखु खालामबाय थानो बावनो जेरै सिगां सलायबाय दं बिदिनो थानांसिगोन जाबाय लोंबाय जोंबो ओमफ्राय आंबो दा दसे जिरायलायनोसै लोगोफोर गोसोआवलाय फैबाय थासिगोन दा साननैसो नङा होमबा साननैसो माने ज' लोगो मोन्दोंमोन नालाय दे जोबायमा होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जासिगोन नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होमबा बाय बाय गोलाव बारा बानायबाय थाला नङा मा होनो लोगोफोर गोलावद्राय बानायबाबो रावबो नायबांनो नागिरा ना मा आं दोनथ'नाय जाबाय दे बाय बाय